मेथ'खा बिबार खानाय गासिबो रंजानांगोन दै दिनैनि बे नरकारिजा बिजनि हायार सेकेन्डारि स्कुलनि फ्रेशमेन ससियेल सेरेमनि हाबाफारियाव हारिमु मोनाबिलि आयदायाव आंखौ दान्दिसे सम बाहागो लानो एबा नोंसोरजों लोगोसे रंजाफानो खाबु होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आं बावहरबाय। फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानाव लोगोसेनो फोरोंगिरि सार मेडाम आंनि मुङा मुस्रि बिप्र बसुमतारी। आं बिदिनो एखनब्ला मेथाइबो रोजाबो आरो एखनब्ला कमेडि एक्टिं एबा डायलगफोरबो होयो। जानो हागौ सोरबा सोरबा इउटुबाव नुदों जानो हागौ। नुदोंना फंबायमोना नुदोंना? आच्छा दानिया मेथ'खा बिबार खानाय गासिबो रंजानांगोन दै गौ मेथ'खा बिबार खानाय मेथ'खा बिबार खानाय दख'ना बोखोस्रोनानै फाहे हे हुहे हे मेथ'खा खानाय दख'ना बोखोस्रोनानै फाहे हे हुहे हे मेथ'खा खानाय आदामोन मानां जाबायदों नोंसोर आदामोन मानां जाबायदों नोंसोर जोंनि मेथ'खा खानायखौ जोंनि मैगं खानायखौ गासिबो मेथ'खा बिबार खानाय मेथ'खा बिबार दख'ना बोखोस्रोनानै फाहे हे हुहे हे मेथ'खा खानाय बरिया Nari menaunia, ada, oh hello, vokal tuh para itu vokal tuh. Di mana jauhlia jayuan iga segasona, pakala jauhlia jayuan iga segasona. Di mana jauhlia jayuan iga segasona, pakala jauhlia jayuan iga segasona. बैसागु बोथोराव नोंखौनो मेगन खेबाय रंजानाय बोथोराव नोंखौनो नोजोर नांबाय बरिया hey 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 le phe phe khâu lấy nằng nghe già đầu râu của su thi nằng nghe dòng gì con thông nằng nghe là phật thơ phở sơ lẻ nằng nghe
गोसोखौ जोंनि जावलिया खालामबाय रेजें गोसो जोंनि बाराव बिरग्लांबाय मेथ'खा बिबार खानाय मेथ'खा बिबार खानाय दख'नाबो खोस्रायनानै फाहे फुहे मेथ'खा खानाय दख'नाबो खोस्रायनानै फाहे फुहे मेथ'खा खानाय 머리야 가시면 나니 뭐나 무슨이야 징가다시 손앞을 징가다시 징가다시 손앞을 징가다시 징가다시 손앞을 징가다시 징가다시 손앞을 징가다시 야근 랑하근 그 보이바간 정알게 전하이 시간 호왕의 달래바간 나번 마우나네 야간 랑하간 그 보이바간 정알게 전하이 시간 호왕의 달래바간 나번 마우나네 나라나 나라나라나나나 라라라라라라라라 Thank you भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों